फ्रेंड्स वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेनसेयाव बरायहरबाय दिनैनि ब्लगानो जाहैबाय जोंनि बारि नायलाबायनाय ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो जोंनि बारियाव मा दङ बोरो मा दंबावो सुमफ्रामालाय बोरो आयै सुमफ्रामाबो नै दालाय बायजोब्बाय बिराद गथ'फोर जाफैयो गाखोनानै दालायखौ सिफायजोबदों नै बेखौहाय रानगुलायबाय नै फिथाइबो थाइसे दंलायबावोमोन नै आयै अन्थाव बाथाव मानो बिदि गाखोनांगौ दे बे दालायखौ मानो बायहोआ नोंसोर नायलाय देरगोनदां थाथों बिदिनो एफा थाइसे गाहाम लस मोनो बिदि बायहोनांगौ दे दान्दाजों हाननानै जाब लाय नै बेबो थालिरा बिराद मोजां जाबायमोन नै फिथाइबो थाइबायमोन ओमफ्रायो अखा दाखालि बारैसि बारनायावनो बेबायदि बायबाय आरो बिराद लस नालाय फिथाइया देरहांदोंल'मोन एसे बारबानो बायजोबो बिराद लस जाखायो नै खमलायाबो ओमफ्राय बेयो सुमफ्राम बिफां ओमफ्राय बेयावबो फिथाइयानो गैला दाखालिहायसो दंमोन बिराद जायो ओमफ्राय नैबेहाय थाइसेबो मोननानै दङ नै बेयो मोननायसो दे नै बिलाइजों सिनायखौबो नै मोननायसो आं बेखौ खानोसै जानोसै खानानै ओमफ्राय नोङो बिराद हाग्रा गुदु जाबाय हाग्रा एवनो मोनाखै बिथिं थालिर आरो बैथिंहाय बैथिंजाय जोंना गय बागान दंबावो बैथिं लेबु बागान गैया हाग्रा गुदुखाय थांबादों आङो ओमफ्राय थालिरखौ जोंना दानबाय नै आसोला बेखौ मा खालामगोन नों फोमोनगोन बस्थायाव सोनानै दोन प्लास्टिक बस्थायाव सोनो नाङा मोननाय नङा बेयो माबायाव सोनांगौ बै माबानि फाथोनि बस्थायावसो सोनानै दोननांगौ प्लास्टिकनियाव मोना जोंना नङा जों न'खौ आङो देखाया लोगोफोर जोंना न'आनो गैथारा बायला जिला आं लाजियो ओमफ्राय उनावहायसो देखायगोन आङो ओमफ्राय बिथिं बिराद बिफां बारि हावासि जायो फिथाइयानो गैया नै खमलाया ओमफ्राय गया थाइबाय आरो एसे गयफोरा नै ओमफ्राय अबेबा थाइहांबाय अबेबा थायाखै आरो ओमफ्राय अबेबा बिराद बिबार बारफुदों गया नै बिराद बिबार बारदों ओमफ्राय बबेयाबा एसे फिथाइ जाहांबाय अबाव दोननानै फैखो खोबबाय माजों खोबखो सुमफ्रामा माजों हानो दान्दायानो गैला हाय मानो बिदि खालामखो हाय होनलाय टनि हाय टनि मा लांफैदों नों सुमफ्राम जानो फैदों जायो सुमफ्राम अबेखौ जायो अबेखौ हा खिथालाय अबेखौ जायो सुमफ्रामा अबेनिखौ जायो खोन्थाद' नै आंहा जाबाय नै नायलाय आदाया होनबाय हनै खननैदोथ' आदा होननायखौ थ' खाथियाव थ' नों जायो दा खयथा जायो खयथा जायो खोन्थालाय टनि बैखौनो जायो थाइबेसे जायो थाइबेसे अबे मा जादों हनै आयु